आरो जेनेबा गारिजों आं जिरायदों बियो बेजों आं रायलायोमोन नालाय ओमफ्राय आं गोरोंदाव भारा गारि लांखायो ओंखायनो आं बिखौनो रायलायबाय थांदो फैदो नोङो थांनो हागोन दे होननानैहाय आरो बेखौ आं ओरैनोबो लाङाखै जेनेबा गारि बेसेबांखिनि लाङो बेनि आं भाराखौ बेनो होदों ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं निता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानो जिरायनांदोंमोन गावसिनि सोरबा लोगो थानायाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि जिरायनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आदा होननाय लानानै थांनांगोन होनबाय थांबाय ओमफ्राय टिकेट दानहोबाय आं मबाइल लाबाय सिम लाजोबबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानाय भिडिअखौ खालामनाय जायो माबा थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आंबो मिथिनांगौ दुइ मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कभिड खालामनो लांबाय आं खालामथ'ला आंबो लांबाय खालामबायबो खिन्थु अखानायै बे कभिडआव भिडिअ जादों कभिडसो जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो फैनोआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिङाव जादों आं ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंनो आइसिइउआव होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरबो फैबाय पुलिसटि होनानै माबा होनानै आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखो नेरखोन खालामबाय दसेबो हाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थांदो नों थाङोबा थांथारदो नोंखौ नांला बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौ फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआखै आंखौहाय मिथिगौ आं जि बुरजा जादों आंना भाइरेल जाबाय बुरजा जादों आंनि लाइफआव फरवार्ड जाबाय